हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ खनसे फरायबावबाय आसा खालामो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरोखि ना आङो ब्लग भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनैहाय बोथोरा गरमबाबो गोसो जादों आरोखि ना भिडिअ बानायनो ओमफ्राय फुङावनो सिखारनानैहाय मा होनोमोनलाय फुंनि ब्रेकफास्ट खालामखांबाय माबाय ओमफ्राय नै दायो दुगैखां लोबखां दायो सानजौफुनि जानाय लाहार फाहार खालामनांसिगौलाय लोगोफोर ओमफ्राय जाय नायनो मोजां मोनो आंनि भिडिअखौहाय नायलांदो ओमफ्राय आरो जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि गरम थानो हायि बायदि आयु जिरायनानै थाबाबो गोलोमो खामानि मावबाथ' अयथासार गोलोमखायो ओमफ्राय मा होनबावनो आरोना दायो आङो सानजौफुनि संनोसैलाय खावनोसैलाय ओरैबायदि गरमलै आयु थैस दासो दुगैखांदों होनबाबो नाय माबायदि गोलोमो थाबनो मा होनबावनो दे ओंखाम संग्रा थाबाथ' आरो माबायदि जाबावगोनथाय हालोदा जेखि जादोआ जानायखौलाय मावाबा गरमबाबो अब्ला नायलांदो लोगोफोर अहर दालि रुनो नागिरदों आङो बे अहर दालिखौ आङो नाजों संगोन ना सिंगिजोंहाय ना सिंगि नै बेजोंनो आङो दालिखौहाय दिनै दालिजों ना सिंगिजों संनो नागिरदों दालिया नै ओरै दालिखौ रुखाबाय बेखौ एवना लानोसै आङो दायो
बिराद मोजां गोदौबायहाय नै एसे गोबाव गोदौ होनांगोन मानो होनबा बे नानि रसखौ ओंखारहोनांगोन ना जा मोजां गोदौबाय जोसा बिलाइ होबाय एसे मोदोमनायनि जोसा-जोसानो दालियाव खि मालाबा जोसा मोदोमो अब्लाबो होबाय आङो जोसा बिलाइ आयाव गरमा ओरैबायदि मोनबाय नालाय नै दायो जानोसैलाय लोगोफोर बेयो लाब्रा खुरैनिया ओमफ्राय नै दालिजों नाजों पापर मुला भाजि दायो ओंखाम जाखांनानै नै फिथाइ लेबनानै जानोसै आं लोगोफोर ओरैबायदि गरमलै बोथोरा थालिराबो नै थाइसे गाबाय जाखांबाय लोंखांबाय गरम ना आं भिडिअखौबो बानायनो हानाय नंला बायदि मोनबाय ओरैबायदि गरम दायो बेलासिखाबायानो नै बेलासिनि भिउआ ओरैबायदि गोमोमो जाबाय दिनानो अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोनलाय सान हाबबाय अखा हाहांसो जाबाय दहाय अयथासार गरम जानाया दायो नै अखा हाहां खोमसि जाहांबाय गोमोमो